खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जों फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल लोगोफोर आङो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि 8 नं दतमा कन्स्टिट्युएन्सि बेयावहाय इउपिपिएल हान्जानि सोद्रोमा महरै केन्डिडेट महरै एमसिएलए केन्डिडेट महरै जोंहा जितेन्द्र सार दङ स' बिथाङा सिगांबो 2015 आवहाय भट दारायनायावहाय बिथाङा देरहादों पिएचडिआर इउपिपिएल थ' देग्लायबो बिथाङानो इउपिपिएल हान्जानि जानानै बिथाङा भट दारायगोन आरो दा बिथाङा 5 बोसोरनि गेजेराव बिथाङा मा खामानि मावदों बिनि सोमोन्दैबो जों सावरायगोन आरो बिथाङा एबार खेबाव जुदि देरहायोब्ला बिथांनि थांखिया मा आरो दानि स्टेटास रायजो राजाफ्रा बिथांखौ बे 5 बोसोर होनायाव जे खामानि मावदों बेखौ नुनानै बिथांनो बे खेबावबो आरो मदद होफिनगोना होफिनाखै बा होफिनगोना होफिना बिनि सोमोन्दै बिथाङा मोनथियो रेसपन्सखौ मोननो हायो स' आं बेयावनो बुंनो सानो गिबियाव सारखौ बिएम सेटआप चेनेलाव खुलुमनायजों लोगोसे बरायनाय थाबाय आरो जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुङो कि नोंथांमोना जि खोथा सोङो बा मोनथिनो लुबैदोंमोन बे खोथाखौ दिनै सारनिफ्राय मोनथिनो मोनगोन सार आं बेखौनो फार्स्टआव सोंनो लुबैयो नोंथाङा 2015 पिएचडिआर बा जोंहा इलेक्सनाव पलिटिकेलाव हाबनायनि सिगां नोंथाङा आबसुआवबो खामानि मावोमोन नङा होमबा स' नोंथांनिफ्राय सुंद'यै माखासे रायजो राजाफोरनो फोरमायना होयोब्ला रायजो राजाफ्रा बेखौ मिथिना थायोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन बेखौ सुंद'यै गोजोननाय थाबाय जे 2015आव जेब्ला इलेक्सन केन्डिडेट हिसाबै आंखौ सायख'नाय जादोंमोन बे समसिमावथ' आङो सासे फोरोंगिरिमोन आरो बेजों लोगोसे आङो बै समावहायनो एबसुनिबो एडभाइजारमोन रामपुर आनसलिक कमिटिनि दा बे हिसाबै 2015आव जागायजेननायनिफ्राय रायजो राजाफोरनि जेनाखि हास्थायनाय हांख्रायनाय बेबायदियैनो माने केन्डिडेट महरै गसंनाय जाबाय आरो खेबसे गसंनाय प्रथम अबस्थायावनो जोंनि गासै दतमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा देरहाहोबायबो खेबसेयावनो देरहानाय जादों दा बे हिसाबै बे थांनाय 2015निफ्राय लानानै दिनै 2020 दाखालि 27 फेब्रुवारियाव 27 एप्रिलाव जोब्बाय एमसिएलए हिसाबै बे 5 बोसोरनि टार्माबो फुरा जाबाय दा बे हिसाबै बे थांनाय 2015निफ्राय 2020 27 एप्रिलसिमाव जिखिनि माने एमसिएलए हिसाबै खामानि मावनांगौमोन बे मावनांगौखिनि खामानिखौ जेसेबां हायो नाजाबोबाय बेनि गेजेराव माने माखासे खामानिया जाफुंबोबाय आरो माखासे खामानिफोरा जाफुंजोबनो हायाखिसै आन्डार कनस्ट्राक्सन कारनाबो बेबो जाहैबाय जे जों बिरोधि पार्टि हिसाबै रुलिं पार्टि बिपिएफनि जेनाखि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टफोरा जोंनो जेबो सुबिदा होयैनि कारनावहाय मावनो गोनां गोबां गिदिर खामानिफोरखौ मावनो हानाय जायाखिसै दा बे हिसाबै रायजोफ्रा आसा खालामनाय दङमोन जे जोंहा एमसिएलए देरहालांबाय हिसाबै माने जोंनि ओनसोलनि गासै थासारिफोरा महर सोलायगोन कारन जों पिएचडिआर हिसाबै देरहानाय गुदि मोन्थोरानो दङमोन माने परिबर्तन लाबोनाय बे समाव जोङो सरकार दानायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन दानो हायाखिसै अपोजिसन पार्टि जानानै थाबाय अपोजिसन हिसाबै जे सुबिदाफोरखौ होनांगौ डेम'क्रेटिक भाबै गणतान्त्रिक भाबै जे सुबिदाफोरखौ एमसिएलए मोननांगौमोन बेफोरखौ बिपिएफ सरकारा जेबो मोनसेबो सुबिदाखौनो होआखिसै आच्छा नोंथांनो होआखै आरो एमसिएलए हिसाबै जिखिनि खमता थानांगौ बे खमताखौनो मोनसेबो होआखिसै दा बे हिसाबै खामानि मावनायाव गोबां माने हेंथा फैबाय जे बिसोरो गावसोरनो थोंजोङै खामानि मावनाय टिसिएलसिसि चेयारमेन जानानै बिसिडिसि चेयारमेन मेम्बार कमिटिफोर दाजोबनानै जिखिनि खामानि मावदों बे खामानि मावनायफोरा थोंजोङै गावसोरनो मावनाय जाबाय अथ'स एमसिएलए हिसाबै बे पावारा आंनाव थानांगौमोन नाथाय माने बिथांमोना अन्याय भाबै अगणतान्त्रिक भाबै बेफोरखौ सुबिदा होनाय जायाखिसै गुबुन पार्टिनि हिसाबै देरहानायखाय नोंथांखौ पार्टिया गुबुन हिसाबै दा सानलायनाया बेनो जाहैबाय गुबुन पार्टि हिसाबै होआखिसै कारन माने बिथांमोनहा जेब्लाबो माने मोनसे सिन्ताखौ खालामबाय थायो जे जेसेबां बिपिएफ हान्जानि प्राइमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै सेन्ट्रेल लेभेलसिम बिथांमोननि कर्मिफोरा माने गावसोर बोरै गरसे गरनै थाखा बुथुमनानै माने रायजो राजाफोरखौ सुसिनानै माने बोरैहाय माने थाखा फैसा बुथुमनो हागोन बे फारसे सिन्ताखौल' आं नुबाय थानाय जादों दा बे हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय दङ आरो बेफोरबादि सोबख्लुनाय जाख्लुनाय माने इनाय भाबै मोननांगौ माने अधिकारफोरखौबो बन्सित खालामनाय बेफोर कारनावहाय जे जोंनि बे दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरा सोलायनायखौ आसा खालामनानै भट होदोंमोन देरहाहोदोंमोन नाथाय बिरोधि हिसाबै जेबो सुबिदा मोनैयाव आङो जेसेबां मावनांगौ बेखौ मावनो हायाखै अब्लाबो बिनि गेजेराव जे जोंनि साधारन रायजो राजा हिसाबै जे मोन्थाय जोंहा मोननांगौ दङ बे मोननांगौ मोन्थायफोरखौ
जेरैबायदि सुसिनो नाजादोंमोन नाथाय 2015निफ्राय आरम्भ खालामनानै 2020नि 27 एप्रिलसिम बिथांमोनहा रावखौबो थगायनो हायाखिसै जे खामानिफोरखौ मावनानै माने बिथांमोना थाखा फैसा आदाय खालामोमोन थाखा फैसा सेंसन खालामनानै स्किमफोर मावोमोन बेखौ मावाबालानो आगोल समफोराव जाबोदों नाथाय 2015नि उनाव बिथांमोनहा बेखौ जानायनि सुबिदाखौ मोनाखिसै जाय खारनाव जानो नाजाबाय थानानैनो जोबथारनायाव बिथांमोनखौ माने इनाय भाबै रायजो राजाफोरखौ बे रोखोम सुसिनायनि थाखाय आइएवाइ न' लुना होनांगौमोन बेफोरखौबो लुना होआबालानो सासे मेम्बारानो चेयारमेनानो गंथाम गंब्रै लालायनानै माने गावसोरनि थाखा फैसाखौ माने बिदिनो जाख्ल'जोबोमोन बे खारनावहाय माने जोंनि रायजो राजाफ्रा मोननांगौ न' बांफोरखौबो लुफुंनानै लानो हायाखै लामा सामाफ्राबो जायाखै दालांफ्राबो जेबो जायाखिसै दा बे खारनावहाय गोबां बिथांमोननि बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार आरो जों माबानि ब्लकनि इन्जिनियार बिथांमोनखौ बिनि गेजेरावहाय सानै चेयारमेना जेल जादों आरो साब्रै चेयारमेना माने हाइकर्टनिफ्राय एन्टिसिपेटरि बेल लानानै बिथांमोना थादों नङाबा बिथांमोनाबो जेलाव जाजोबदोंमोन बिनि गेजेराव इन्जिनियार माने साथामा जेल जानांगौमोन एन्टिसिपेटरि बेल लानानै बिसोर गबाय आरो बेनि गेजेरावनो बे 2015निफ्राय 20सिमनि गेजेरावनो जोंनि जाय भिडिअ दंमोन जायखौ जोङो निर्जय ब्रह्म होननानै मिथिगौ बे निर्जय ब्रह्मआबो साख्रिनिफ्राय सासपेनसन जानांगौ जे बे जाहैबाय बिपिएफनि कुकर्मनि थाखायनो जोंनि अफिसारफ्राबो खस्थ' मोननांदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो गोबां माने दुखु खस्थ' मोननांदों नोंथांनि मथेब्ला नोंथांनि बे 5 बोसोर देरहानायाव जि खामानि मावनो लुबैदोंमोन आरो जि खामानि मोननांगौमोन बे हिसाबै नोंथाङा मोनजोबाखै आरो बिनि गेजेरावहाय नोंथाङा खामानि माखासे मावफुंजोबनो हायाखै बिकज नोंथाङा अपोजिसन पार्टिनि थाखायनो आरो रुलिं पार्टिया बिपिएफ पार्टि हिसाबै बिथांमोनहा नोंथांनि जि सापर्ट खालामनो गोसो बिथाङा जुदि होयोमोनब्ला नोंथाङा निस्सय खामानि मावनो हागौमोन बाट बिथाङा अपोजिसन पार्टि हिसाबै नोंथांनो मदद माने होआखै बे नोंथाङा बे बाथ्राखौ नोंथाङा बुंनो सानदों आरो औ बे सैथोयैनो जे जिखिनि क्षमता मोननांगौ बेखौ मोनैनि खारनावहाय जेरैबायदि खामानि जानांगौमोन बेफोरखौ मावफुंजोबनो हाबोनाय जायाखिसै बिनि गेजेरावबो जा किसु खामानि मावदों जे गणतान्त्रिक भाबै जे सुबिदाफोरखौ माने सासे रायजो राजा मोननांगौ बे मोननांगौ जिनिसफोरखौ खिन्थु नैबे बे 5 बोसोरनि गेजेराव खिन्थु गोबाङानो मोनफिननो हादों न' थगायनानै जानाय बिनि फैसाखौबो मोनफिननो हादों आरो बेनिफ्राय बिदिनो बबेबा स्किमनि जब कार्डआव फैसा हाबनाय बेफोरखौ बिथांमोना बख' होनानै गावसोरनो जाजोबोमोन बेखौबो रायजो राजाफोरनि जेनाखि जब कार्डआव फैसा हाबनाय बेखौबो बिथांमोना माने खामानि मावनायनि मुङावहाय बेखौ मोनफिनजोबदों आচ্ছা नोंथांनि सरकारनि जानाय लोगो लोगोनो बे बेयो नोंथाङा एमसिएलए जानाय लोगो लोगोनो बे एरियायाव बे गासिबो एमसिएलए जानाय लोगो लोगो माखासे साननाय मावनायफोरा गासिबो सोलायनो बाध्य जादों आरो बे हिसाबै माने बिपिएफआ गोसोबायदि खामानिबो मावनो हायाखै दा आइनगत भाबै जि समाव जे बेबस्था लानांगौ बेखौ लाबोनायनि खारनावहाय रायजो राजाफोरा गोबां माने रेहाय मोनदों गोबां सहाय मोनदों बे हिसाबै माने दिनैनि दिनावबो रायजो राजाफोरा जे भाबै इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै रायजो राजाफोरा जेरैबायदि माने सानदों आङो सानदोंमोनबा आं जेबो मावनो हायैखाय रायजो राजाफोरा एबार आंखौ मदद होनाय नंला सानदोंमोन नाथाय थांनाय समनिख्रुइबो बांसिन 2015 सनाव जेरैबायदि जेसेबो बुरजा भट मोननानै देरहादोंमोन एबार बेनिबो फाननै बारा रायजो राजाफोरा बिभिन्न दलनिफ्राय फैदेरनानै बिपिएफनिफ्राय फैबाय बिजेपिनिफ्राय फैबाय कंग्रेसनिफ्राय फैबाय दा बिथांमोन फैदेरजोबनायनि खारनाव एबार बांसिन मजबुत जानानै दंबावो आरो स्ट्रंसिन जादों दा बे हिसाबै जोङो रायजो राजाफोरनि जेनाखि गांनाय उखैनाय बेफोरखौ फारफ्रोमनिफ्राय सालिजारि नायनानै जोङो रायजो राजाफोरखौ बोरैहाय साबसिनै मदद खालामनो हागोन बेनि थाखाय खामानि मावनो सुबिदा लानाय जादों आচ্ছা स्যার नोंथाङा जुदि देरहायोब्ला नोंथांनि थांखिया जेसेबांखिनि 5 इयार्सआव मावदोंमोन जेनेबा जि हायो नोंथांनाव जि खेमथा दंमोन नङा होमबा स' नोंथांनि आन्दाराव जेसेबांखिनि हानाय केपासिटि दंमोन बेखौ नोंथाङा खामानि मावबाय नङा होमबा एबार नोंथाङा देरहानायनि एबारनि खेबाव जुदि देरहाफिनोब्ला नोंथाङा मा खामानि मावनो लादों बे थांखिया मा देरहाफिननायाथ' दतमा समस्ति हिसाबै बेखौ सोंनांगौआनो गैखाया खारन दतमायाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय खुनु मोनसे माने पार्टियानो गैया ना डेभेलपनि सायावहाय दा बे हिसाबै जोङो आं जेब्ला देरहालांखांनायनि उनावहाय माने खामानि मावनायफोरा मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थाङो जे मोनसेनि उनाव मोनसे फारि खामानिफोरखौ मोनसे प्लेनिं खालामखानानै मावलांनांगौ बेबादि प्लेनिं खालामनानै मावलाङोब्ला जोंनि मोनसेबो गामि दरसेबो गामि बाद थालाङा जासे बिनि लामा सामानिफ्राय आरम्भ खालामनानै बान्दो जाम्फै
बानायनाय बबेबा दालां बानायनाय सोरबा दुखिया न'खरनो हेफाजाब होनाय IBS स्किम बे दुखिया न'खरफोरनो होनाय आरो मोनफ्रोमबो दुखिया गरिब न'खरनि मानसिफोरनो गंफा गंफा न' लुना होनायनि जेनोखि सिन्ताधारा बियो जोङो मोनसे प्लेनिंनि गेजेराव लाखानाय हिसाबै जों बिथांमोननो माने प्रत्येकजन माने गरिब दुखि मानसिफोरनो जोङो न' गंसे गंसे लुना होदों जेनेबा फार्स्ट ओरैबायदि आरोना गिबि साननाय थायो आं 5 बोसोरनि गेजेराव अके आंनाव पावार दंमोन आं बेखौ खामानिखौ मावस्लाबनो हायासै बाट एबार खेबसे जुदि फैयोब्ला सोबनिबो माइन्डआव थायो जेनेबा हमना नङा होमबा कि आं जुदि MCLA मोनबा आं जुदि 5 बोसोरनि आं बेवहाय पावार फैदोंमोनब्ला पावार मोन्दोंमोनब्ला नङा होमबा स' बिनि गेजेराव आं बे खामानिखौ मावनांगौमोन ओमफ्राय आं बेखौ खामानिखौ समनि गेजेरजों हास्लाबासै एबार जुदि आं देरहायोब्ला एबारनि खेथायाव आं बे खामानिखौनो आं फार्स्ट गिबि नायग्रोगोन बेफोरबायदि नोंथांनाव दं नामा बयनिख्रुइबो गिबिसिननिफ्राय आरम्भ खालामनानै जोबजासिम खुनु मोनसे त्रुटि जायासे ओरैबायदि खामानि मावलांगोन खमथाव फैनाय लोगो लोगो जाहाथे माने जोंनि गासैबो रायजो राजाफोरा जेसे बुरजा माने हास्थायदों बे हास्थायनायखौ जाफुंहोनायनि लामाखौ आं जेरैखिजाया मावफुंगोन दा बेनि गेजेरावहाय प्लेनिंनि बाथ्रा बुंनाया बेनो जादों जे जोङो शिक्षा दिखावबो गोग्लैसोनाय न'खरनि रांखान्थि अबस्थाया मोजां नङा जोंना जोंनि खामानि मावनाय खेथि खालामनानै जाग्रा मानसि जोङो बेबो साइन्टिफिक भाबै बैगियानिक पद्धतिजों खामानि मावनाय जाया थिग बिदिनो लाइमोन सेंग्राफोरा दिनैहाय गोबां लेखा गोरों दंसै बिसोरो साख्रि बाख्रिबो मोनासै बिसोरनि थाखाय साख्रिनि बेबस्था खालामना होनाय आरो जायफोर माने आद्रा फिद्रा फरायनानै थानाय माने सेंग्रासा सिख्लासा लाइमोनफोर दङ बे बिथांमोनहाबो न'आव ओरैनो गोग्लैसोनानै थाबाय ना नों खेथि खालामनो हायो ना नों दस्रा खामानि मावनो हायो बेनि थाखायबो मोनसे स्किल इन्डिया डेभेलपमेन्टनि जेनोखि प्लेनिं बे मथे नों फरायनानै थानाय बा फरायजोबनो हायै बै लाइमोनफोरनि थाखायबो जोङो बिसोरनो माखासे माने आदब खायदाफोरखौ फोरोंनानै जे दिनै मबाइल रिपेयारिंनि बाथ्रा नोङो टिभि रिपेयारिंनि बाथ्रा जे बियो माने बोरैहाय माने गावखौ माने सेल्फ डिपेन्डेन्ट खालामनो हायो गावखौ बोरैहाय माने रांखान्थि फैनायनि लामाखौ बोरैहाय स्पष्ट खालामनो हायो आरो बिथांमोननि जिउ खांनायाव लानानै बोरै हिसाबखौ लानानै जोंनि साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो गामियाव जोङो बिथांमोनखौ मदद होनानै बिथांमोननि आर्थिक जेनोखि अबस्था थाखा फैसा माने गैयाब्ला मानसिया जेरै सोलिनो हाया थिग बिदिनो बिसोरनो थाखा फैसा फैनायनि लामाखौबो माने बेबस्था खालामना होलांनाय जागोन अके स' नोंथाङा माने दायो अलरेडि आरोबाव प्लानिं खालामनानै दंबावखायो नङा होमबा नोंथांनि जुदि इउ पिपल पार्टिया जुदि सरकार दायोब्ला बिनि सायावहाय आरो नोंथाङा मोनसे आरो एसपेक्ट लुबैनाय दंबावो कि नोंथाङा जिखिनि सिगाङाव देरहादोंमोन बेनियाव जिखिनि मोननांगौमोन मिरु सरकारनिफ्राय बा नोंथांनि बे BPF बे अपोजिसन पार्टिनि BPF सरकारनिफ्राय नोंथाङा जि मोननांगौमोन सुबिदा बेखिनिखौ मोनाखै बाट नोंथाङा इउ पिपलआ जुदि सरकार दायोब्ला बिनिफ्राय नोंथाङा बे एसपेक्टआथ' थाखागोन कि आं बिनिख्रुइ बांसिन मोननो हागोन बिनि बेलायावहाय नोंथाङा माबाफोर बुंदों निस्सय थागोन खारन UPPL हिसाबै जोङो मोनसे भिजनखौ लानानै खामानि मावनो ओंखारदों आरो बे UPPLआ दिनैहाय मोनसे राजनितिक पार्टि बे राजनितिक पार्टिया दिनैहाय माखासे दैदेनगिरिफोरनि मावथिफोरनि गेजेरावनो कनफाइन जानानै थायाखै बे समस्त माने रायजो राजाफोरनि बिखा बिख्लोजों माने बरायजानाय बोजबजानाय बेखायनो जोङो बुंदों घरे घरे UPPL गावै गावै माने UPPL बे स्ल'गानजों जोङो खामानि मावदों आरो जोंनि देरसिन स्ल'गानानो जाहैबाय मा परिबर्तन जे जोङो गोग्लैसोनाय अबस्थानिफ्राय बोरैहाय सिखांनो हायो बिनि थाखाय जि समाव जे खामानिखौ मावनांगौ जों बेखौ फारियै मावलांजोबगोन सरकाराव माने खमथा थायोबाथ' गासै गोसो बादि खामानिखौ मावनो हायो खिन्थु खमथायाव फैनो हायाब्लासो माने खामानिखौ मावनो हानाय जाया जेरैहाय बे 5 बोसोरनि गेजेराव आङो मोनफ्रोमबो गामिनि मोनफ्रोमबो न'खरखौ आं दिनै सिनायजोबो दिनैहाय जोंनाव बे 28,000 बर' सुबुंफोरखौ आरो बिनि बादैहाय 19,000 जोंनि गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिनि सुबुंफोरखौ दा बिथांमोननि न' गंसेयाव आं आगान होयै मोनसेबो न'खर गैलिया बे BPF पार्टिनि मानसि मोनब्लाबो बिनि न'आव थांनानैबाबो आं रायज्लायदों बिसोरनि सुखु दुखुखौ खबर लादों दा बे हिसाबै बबे गामियाव मा मावनांगौ सोरबादि न'खरनि मानसिया मा अबस्थायाव दङ बेफोरखौ आं गासै मिथिखाजोबनाय हिसाबै थांनाय 5 बोसोरनि जेनोखि अबिगथा बे अबिगथाखौ लानानै फैगौ 5 बोसोरनि थाखाय जाखिनि मावनांगौ आं बेखौ फुरा प्लेनिं खालामनानै दोनजोब्बाय आरो दा अके सार नोंथाङा 5 बोसोरनि थाखाय देरहाबाय ओरैनोथ' 15 बोसोरखौनो हमना ला 2005 मायथाइनिफ्रायसो ओरैनो इलेक्सना जादों नङा होमबा BTAD आव ओरैनोथ' 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय जोंना BTCआ एकर्ड जादोंमोन नङा होमबा बाट 2005 मायथाइनिफ्रायसो इलेक्सना स्टार्ट जादों स' 15 बोसोरखौसो जों हमगोन बाट 17 बोसोर होनजाया आरो बेवहाय 15 बोसोर खुंथायखौ हमनो हागोन
स' बेयावहाय खेबनैया BPF पार्टिनिफ्राय देरहानाय जादों स' नोंथांनि गेजेराव दा 5 बोसोर आरो बे 2 बोसोर सरि खेबनै जाय देरहानाय माने 10 बोसोर BPF निफ्राय आरो 5 बोसोर नोंथांनिफ्राय स' बिनि गेजेरावहाय सोलायनाया बिसोर सानै मानसिया जाय डेभेलप खालामनो हादों नोंथांनि बे 8 नं दतमायावहाय आरो नोंथांनि दा 5 बोसोरनि गेजेराव बिनि डिफारेन्स नोंथाङा जुदि कम्पेरिजन खालामोबा बेयो जोबोद माने स्पष्ट भाबै बे जिनिसखौ जों बयबो नुजोबो जे थांनाय 10 बोसोराव गिबि खेबाव बाहाय हिसाबै दङमोन लकेन्द्र ब्रह्म आरो द्वितीयथ' फैदोंमोन जोंहा इन्द्रमोहन ब्रह्म बिथांमोन सानैया 10 बोसोर रुलिं पार्टिनि जानानै जेरैबायदि खामानि मावबोदों जोंनि बे दतमा ओनसोलाव बावहाय जाखिनि मावदों मावनायनि सिंसाखोर मोनसेबो नुनाय जायाखै बबेबा लामाखौ खोदों होननानै जों खोनादों नाथाय बै लामा जि हाखरैनो थाबोदों बबेहायबा माबा मोनसे बान्दो खोदोंमोननो बे बान्दोखौ जोङो दिनैसिमबो बायनाय अबस्थायाव नुनानै दङ खिन्थु थांनाय नैबे 2015 निफ्राय नै दा 20 सिम बे 5 बोसोरनि गेजेराव बै 10 बोसोराव बिसोर जेसे बुरजा खामानि मावदों रुलिं पार्टियाव थानानै आं खिन्थु बिरोधि पार्टियाव थानानैब्लाबो बिनि बांसिन खामानि मावनानै देखायनो हादों आरो बिनिखौ तथ्य सहकारि प्रमाण सहकारि नै बिथांमोननो आं बेखौ फोरमायनोबो हायो स' बेनि थाखायनो जाय EM माने एजुकेटिभ मेम्बार जाहैबाय नङा होमबा बेवहाय पार्टिनि गेजेराव पावारफुल सिट जाहैबाय बेबो EM आबो नङा होमबा स' बे जालायनायनि गेजेरावबो नोंथांनि जायगायावहाय डेभेलपमेन्ट लाबोनो हायाखै बिनि थाखायनो नोंथांखौ 2015 मायथाइयावहाय सायख'नाय जाबाय माने बेबायदि रायजो राजाफ्रा डेभेलप जायैखौ नुनानै नोंथांखौ सायख'दों बे बाथ्राखौ नोंथाङा बुंनो सानदों माने स्पष्ट बाथ्राथ' बेनो जे थांनाय 10 बोसोराव जे खामानिखौ जेरैबायदि मावनांगौ बेखौ रायजो राजाफ्रा नुबोआसै थिग नैबे 5 बोसोराव जुदिअ खामानिखौ थि गथि मावनो हायाखै अब्लाबो मावनायनि जेनाखि सिस्टेम बे सिस्टेमफोरखौ रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनदों आरो बे हिसाबै दिनैहाय बे 5 बोसोरनि गेजेराव रायजो राजाफ्रा जुदिअ माने एफा बुरजा जेबो सुबिदा मोनजोबलायाखैब्लाबो दिनैहाय माने मावनायनि जेनाखि सिस्टेम जेनाखि नीतिगत भाबै जेरैबायदि मानसिया सोलिनांगौ सासे मानसिनि चरित्र जेरैबायदि जानांगौ आइ आफाजों गोरोबनानै जेरैबायदि खामानि मावलांनांगौ बिनि बेलायावहाय आं एसेबो त्रुटि दोनाजासे सोलिबोदों नाजाबोदों एसे एनै माने खुथि नाथि थाबोनो हागौ सोरबा सासे सानै आइ आफा बिथांमोना आंखौ दुखु मोननो हागौ जेबो मोनाखिसै जेबो जायाखिसै जेबो होनो हायाखिसै अब्लाबो बिनि गेजेरजों दिनैहाय बिथांमोना खदै मन'नानैब्लाबो बिरोधि पार्टिगा हिसाबै जोङो थांनाय माने 10 बोसोर बावहाय जोङो माबा हिसाबै BPF हिसाबै सरकार सालायदोंबाबो बे समावबो जों जेबो मोनबोखायाखिसै दा नैबे 5 बोसोरावबो जोङो जेन'बा माने जेबो मोनजोबनो हायाखैब्लाबो जाखिनि मावदों जोंनि जायगानि ओनसोलनि थासारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनि ओनसोलनि जौगानायनि बेलायावहाय बिथांमोना एसेब्लाबो मेगनजों नुदों आरो गोसोआव मोनसे फोथायनाय फैदों खमथाव थानायमोनब्ला बिथाङा निसय खामानिखौ मावनो हागौमोन बे बाथ्राखौ बुजिनो हादों आरो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ आरोना अके थेंक इउ स' माच सार नोंथाङा गोबां मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होबाय आरो नोंथांनि रायजो राजानि जाय खामानि मावनाय बा जि सापर्ट होनांगौ नोंथांनि पावारखौ लानानै नोंथाङा सापर्ट होदोंब्ला निश्चय रायजो राजानि मेगना नोंथांखौ नुदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै नङा होमबा स' मा डेभेलप खालामदों मा डेभेलप खालामाखै आरो जुदि सरकार दानायमोनब्ला बै समावहाय अब्ला नोंथाङाबो बे समावनो देरहानायमोनब्ला होमबा बे मोनसे साननाया बेलेग जागौमोन नङा होमबा जा नोंथांनो अपोजिसन पार्टि हिसाबै माखासे खाबु होआखै स्कप होआखै बे बेलायावहाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ बेयाव बुजिदों अके सार मोनसे बाथ्रा कि नोंथांनि 5 बोसोरनि गेजेराव करपसना माबायदि आरो बिनि गेजेराव बे 10 बोसोरनि गेजेराव करपसना माबायदि बिनि बेलायाव कम्पेरिजन नायोब्ला करापसननि खोथा केलेंकारिनि खोथा होननानै बुङोबा थांनाय 10 बोसोरावथ' बे करापसननि बादै जेबो खामानि मावबोखायाखै खिन्थु जेसेबां खालामबोदों खमथाखौ गावसोर आखायाव लाजोबदों जे खामानिखौ आं मावनांगौमोन बेखौ गावसोरनो सिख'नानै खामानि मावजोब्बाय बिनि गेजेरावहाय बिसोर करापसन खालामनो थाखा फैसा जाख्ल'नो खामानि मावाजासे फैसा बख'नानै मोनजानो जोबोद नाजादोंमोन नाजाब्लाबो खिन्थु बिथांमोना जाफुंनो हायाखै बे 5 बोसोरनि गेजेराव रावबो बे रोखोम सुबिदा मोनाखै बरंस माने बिथांमोनहा जाखिनि आखायाव लानानै खामानि मावनो माने आगयदोंमोन बे आगयनाय खामानिफोरखौ थि गथि बयनोबो मावनानै होनो बाध्य जादों बे मोनसे सोलायनाय आरो स' ओमफ्राय बिनि गेजेराव थांनाय बोसोरावहाय जेसेबांखिनि भट लानानै देरहादोंमोन नोंथाङा बुंबाय एबार डाबल जागोन नङा होमबा स' एबारथ' कनफिडेन्स नोंथांनि सायावहाय जे रेसपन्सा माबायदि फैदों अब्ला नोंथाङा जुदि डाबल फैगोन हिसाबै नोंथाङा गोबां कनफिडेन्स जानो हागौ थांनाय बाराव जेन' हमनानै लादो 10,600 भट मोनदों एबार नैबेल' डाबल जागोन माने
डाबलनिबो बारा मोनगोन थारमाने एबार बारा मोननो हागौ कमेयाव माने 20-22,000 भटआ ओरैनो दा साननानै दंखायो बे गथाखा दा बिनि बांसिन भट मोननानै देरहालांगोन खारन जोंहा ओरैबायदि मोनसे फोथायनाय दङ रायजो राजाफोरा जेरैबायदि बिसास खालामनानै दिनै लैहोर ओंखारबोदों बयनिबो न'खर UPPL नि दिनै सोद्रोमाफोर दंसै दा बे हिसाबै माने रुलिं पार्टियाव दंमोनब्लाबो BPF हान्जा जेबो मावैनि खारनाव रायजो राजाफोरनि जेनोखि दुखु मोननाय खुद्रिनाय बे दिनै स्पष्ट भाबै बेरखांदों आरो बे हिसाबैनो BPF नो भट होनाय नङा UPPL नो भट होगोन बे प्रतिश्रुतिखौ जोंनो होदों आচ্ছা স্যার फरायसालि बा एजुकेशननि माने स्कुलनि सायावहाय प्रोभिलेन्सेस ना मा होनोमोनलाय प्रोभिन्सियेलाइजेस बे खालामनायाव बेसेबांसो जेनेबा नोंथांनि आखायाव दं दायो जेनेबा खालामगोन खालामगोन माने दिनैहाय BTR एकर्डनि गेजेरावनो दंखायो जोंहा जे गासैबो माने भेन्चार स्कुलफोरखौ माने गभर्नमेन्टआ टेक आप खालामगोन आरो बेजों लोगोसे जोंनावहाय दतमा समस्ति हिसाबै कलेज गंसे दङ ओमफ्राय जुनियर कलेज गंसे दङ कलेजाबो दिनैनि दिनावहाय माने कनकारेन्स मोनखाजोब्बाय बे प्रभिन्सियेलाइजेसन जासिगोन आरो जुनियर कलेजाबो प्रभिन्सियेलाइजेसन जासिगोन हाई स्कुल दङ जोंनाव दिनैहाय 22टा हाई स्कुल दङ 22टा हाई स्कुला गासै जोंनि बे दतमा समस्ति हिसाबै बिनि गेजेराव माखासेया 12टासोआ जाखाबाय दा जोंनाव थाबावो माने 10टा 11टासो हाई स्कुलफोर दंबावो ME स्कुल दंबावो बेखौबो नैबे UPPL सरकार दानायनि लोगो लोगोनो जों बेखौ खामानिखौ मावगोन बे बाथ्रा नोंथांनाव नलेजआ दंखायो आरो बे नलेजआ एकदम स्पष्ट खारन जोङो माने BTCआव फाइट खालामदों एडुकेसन बिल जों बानायहोदों आरो बे समावहाय माने बिसोरो 2000 माबासिमल' 10सिमल' लानो नागिरदोंमोन जों बेखौ 2000 माबासिम 14सिम लाहोनाय जादों प्रभिन्सियेलाइजेसननि माबाखौ डेटखौ दा बे हिसाबै माने स्कुलफोरा जोंनि थाखाय मोनसे एकदम इन्टिग्रेल पार्ट जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो शिक्षा दिक्षायाव फासयनानै दाखाथों बे हिसाबै जोङो शिक्षा दिक्षानि खेत्र'नो खामानिफोरखौ स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय बिसिनि टिचारफोरनि पस्टखौ रेगुलाराइज खालामनाय बेफोर खामानिखौ जोङो माने प्रथम अबस्थायावनो मावग्रोजोबगोन आरो अके स' नोंथांमोनहा अलरेडि प्लानिं खालामखानाय दंखायो आरो प्लानिं रेडि अके आरो बिनि गेजेराव नोंथाङा बुंदों कि डाबल बावसो सिगाङाव जेसेबांखिनि भट मोनदों बिनिफ्राय बारा स' होमबाथ' नोंथांनि एरियायावहाय रेसपन्सआ पाब्लिकफोरनिफ्राय गोबां मोजाङानो गोबां मोजां स' थेंक इउ स' माच सार टाइम होनायनि थाखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानदों दिनै आङो 8 नं दतमा कनस्टिटिउन्सिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावहाय जोंहा जितेन्द्र सारजों आं मोगा मोगि लादों बेवहाय गोबां जों बाथ्रा सावरायबाय बिथाङा बे 5 बोसोराव मा डेभेलप खालामदों मानि थाखाय माखासे जाहोन जाखो डेभेलप खालामनो हायैया आरो एबारनि खेबाव जुदि इउपिपिएल सरकार दायोब्ला मा डेभेलप खालामनो हागोन आरो मा प्लेनिं दङ बिथाङा अलरेडि जोंनो खोन्थाखाबाय आरो भटनि बेलायावहाय बेसेबां पार्सेन्ट लानानै बिथाङा देरहादोंमोन सिगांहाय एबारनो डाबल जागोन सिगाङाव जेसेबांखिनि देरहादोंमोन दा बेसेबांआनो डाबल जागोन होननानै बुंदों बिनि बाब्बा डाबल स' बिथाङा गोबां कनफिडेन्स एबारनि बेलायावबो स' सार टाइम होनायनि थाखाय गोबां गोजोननाय थाबाय नोंथांसिम आरो जोंनि बिएम सोदोब चेनेलनि नायगिरि बिथांमोनसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आरो थेंक इउ स' माच टाइम होनायनि थाखाय बेयावनो जोंनि सावरायलायनायखौ दोनथ'नाय जासिगोन जुदि देरहाहैफिनोब्ला नोंथांजों जोङो फिन बेनि सायावहाय मोगा मोगि लाबावगोन माखासे बाथ्रा लानानै स' थेंक इउ स' माच सार अके